सोरगोआव आथिं दोनग्रा मानसिफोरबो दं नै ट्रेनाव बेसेबां स्पिड खालामग्रा ट्रेनालाय वंदे भारत आंना C7आवसो सिटआ दोनै थांनोसैलाय गुवाहाटि इमारजेन्सि थांनांगौ आं आरो फैफिननांगौ फैफिननाया गाबोन नायनोसै उफाय गैया थाब सहैनायनि थाखाय बेयाव थांनांबाय आं दिनै आंना दाख्लै गारि सौदावनाया माने जाख्रास जादोंमोन बे मा जाखो बाव थांगासिनो दङ आङो दायो दा आपडेट होगोन र' सिट नागिरग्रानि Indian Railways welcomes all passengers boarding from Pokrajhar station. Sorry. Stationer pora. Tarmane pura first of all kamena थांगासिनो आं लास्ट सफैबाय फाइनालि नैबे सिटखौ मोनबाय आं मिडलखौहाय आंना सिट नाम्बार 22 खौ मोनदों माने नैबेखौ आरोना मेन थांनोसै ओमफ्राय गारिनि कस्टिंआथ' टटेल 45 to 50,000 होनदोंमोन बिसोरो आं सानबाय मा इन्सुरेन्सजों बानायोबा मा जायो गारिनि भेलुआ खम जायो 22 बे आंनि दे इन्सुरेन्सजों बानायोब्ला गारिनि भेलुआ उनावहाय खम जायो इन्सुरेन्सआवथ' किसुमाना फैजोबगौआनोमोन ओमफ्राय मा खालामनो सानबाय आं जि जायो जाथोंसै ओमफ्रायहाय जिखियानो जाया मानो फैसा एसे थांनायखौ होनोसै होनानैहाय उनावहाय जाहाथे गारिनि भेलुआ थाबाय थायो नैबेखौ सानबाय आरो आंना बानायदोल' होननानै ओमफ्राय जाजोब्बायानो अलमस्ट लेंहरबाय आंखौ दायो शरुमनिफ्राय दा थांगासिनो बिदिनो माने गाव केयारफुलि सालायब्लाबो मालायानो होफैयो मालाबा बेबायदि आरो ओमफ्राय बे खारग्राखौथ' हमनानै मोनबाय पुलिसफ्राबो माखासे चालान दानबाय बिथांखौ बिराद दुगामोन मा खालामनो खालामाखौ गारिखौ सोनानै दोननोबा दोन गारिया राजस्थान हारियाना खारग्रा मेनलि राजस्थाननि बेबायदि आरोना थांग्रानि रदा माबोरै जायो सिट लाबाय आं नायनो मोनजोब्बायना जोंना दायो बहुदानो मोनहांबाय मोनाखै दासो बङाइगाव अलमस्ट 2 आवार्सआवनो मोनहैगोन गुवाहाटि मेन गुवाहाटि ओमफ्रायहाय गोबाङा साननांगौ खायफाथ' मिथिखायो खायफा मिथिया जायफ्रा ट्राभेल खालामबाय थाया बन्दे भारतआव जे फिसआ बेसेबांसो गोलैयो चार्जेसआ क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिमबोला आं खिन्थागोन नोंथांमोन दा क'क्राझार टु गुवाहाटि चार्जेसआ बेसेबां गोबाङा मिथिनो लुबैयो मिथिखानायफोरनि थाखाय नङा दे जायफ्रा मिथिया बिसोरनि थाखाय अनलाइन होयोब्ला मालाबा फ्लेक्चुवेट जायो माने अफार थायोबा अफार बेद जागोन अफार गैयाबाथ' गैया एराउन्ड 700 प्लास फ्लेक्चुवेट 774 75 बिदि ओमफ्राय अफारफोर थादेरोब्ला बिदिनो 800नि खाथियावनो जायो अफारफोर थादेरोब्ला नोंना 700 सामथिं एसे इदि जाहैगोन आरो बा 600 सामथिं 700 अलमस्ट हमनानै ला क'क्राझारनिफ्राय मेन गुवाहाटिसिम बेबायदि बैयाव देखायगासिनो नै बेसेबां स्पिड निउ जलपाइगुरिनिफ्राय डाइरेक्ट गुवाहाटि थांगोन नेक्स्ट स्टेशन कामाख्या माने आं माखासे कमि नुदोंलै कमि जानानै दं जोंना बे कमिया मा मिथिबाय दा आं देखायथारगोन आं बङाइगावआव देखायबोनो बावबाय
दाहाय गुवाहाटि मोनैनि सिगां देखायथारगोन आं बे ट्रेनावहाय जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय मा खोमि दङ बिराद खोमि खिन्थु देखायगोन आं दा टि सफैबाय नै थेंक इउ साहानि थाखाय फैबाय दा गोबाङा साननो हागौ जाग्रा लोंग्रानि बिसय नों बियोबानो जिखुनु जाग्रा मोनो आरो बेवहाय लादेरनोबो हायो बुकिं टाइमावनो नोङो पेमेन्ट खालामखानोबो हायो मा जागोन सेलेक्ट खालामनानै बे इभेन बुकिङाव नों खालामफानो बावदोंबाबो बाव अर्डार खालामनानै जानो हायो ओमफ्राय कम्पालसरि माने दैयाथ' वाटारखौ फ्रियाव होयो बिसोरो बिसिनि साहाया बावनो फुरा मिक्स दंजोबखायो बबेनि नै गुजरात बेबो आदानिनिसो नामा आंथ' सानबाय मा बेबो आदानिनिसो आदानि सुगार मिल्क ओमफ्राय हाइजें गासिबावनो एडखा 20 रुपिस बे पेकेटा दैयाथ' फ्रि कापा फ्रि जाहैबाय बे साया टेस्ट दङ सोरगोआव आथिं दोनग्रा मानसिफोरबो दं नै ट्रेनाव आथिङानो सोरगोआवसो थायो बिसिना पातालाव थानो रोङा पातालथ' नंला गाहायाव थानो रोङा हा बिमायाव ट्रेननि सायाव सोरगोआवसो थायो बिसिना आथिङानो खम जारला बिमा बिफाया बिदिनो फोरोंदा बेसेबां सोदोबफादोंब्रा ट्रेनालाय 107 वन्दे भारतआ लेटबाव मा होनबावनो माबा लेट दां 10 मिनिट ना मा लेट जाखो औ नायबासो मिथिसिगोन नायनानै देखायथारनोसै आं वन्दे भारत नेटबो गैबावला बे नेट गैला दहायसो लेट क'क्राझारावहाय 8:40 सफैनांगौआ औ 8:42 सफैनांगौ 41 सफैनांगौआ माबा 9 माबा जालायलांसिगोन 8:50 बारहरदों नामाथाय आरो सासे हनै सोरबा आथिङा बिमा बिफानि ट्रेनसो मोनखाना माथो सिटखौनो लाजोब्बाय हारसिं हनै फुरा उन्दुनायनि प्लानसो उन्दुलांगोनसो ना मागोनसो अयथासार केसा लग रहता है यार होननाय बै मोनसे माबा दंना बिदिसो जाबाय मोनसे खोमि दं बे ट्रेनाव आं खिथागासिनो दं दा लास्टाव बान्दे भारतनि टयलेटआ माबायदि नायनोसै इतना गंदा टॉयलेट इतना ज़्यादा प्राइस पेमेंट करने के बाद वंदे भारत खम जारला वंदे भारत बायदिनि टयलेटानो बिदि जायोब्ला ये कैसा होगा यार नै आं बेखौनो बुंदोंमोन दहाय मोनसे खोमिया बे जाहैबाय इंराजि बुंबाय एसामिस बुंगोन ओमफ्राय बांला बुंगोन एक्सुवेलि आंनि साननाया मामोन डिमान्डआ इसेबांबा जोंना बर' लिडारफ्रा बेखौबो एसे नोजोर नै एसामिसाव बुंबाय बांलायावबो बुङो बर'आवबो ओरै क'क्राझारजों हाबबोबानो बर्डार बारबोबानो बेंगलनिफ्राय बर'आव बुंनाय ट्रेना बे स्पेसियेल ट्रेन ना अब्ला जोबोद मोजां जागौ हाबलाङा गेवबाय हाबलाङा फांबाय उमुक जायगायाव मोनफैबाय नैबेफोरबायदि बुंनाय बर' रावबो सोफादेरनाबा जोबोद मोजां जागौमोन आं सानो आरो आरो मा बुंबावगोन नाय एसामिसाव बुंखांबाय जायो बिनि उनावहाय फैगोन मा लेंगुवेज फैयो नायनोसै দয়া করে ট্রেন থেকে নামার সময় আপনার সমস্ত জিনিসপত্র নিতে ভুলবেন না আর বিনি নামা ফিনা বড় না ফিনা
कृपया अपना सारा सामान अपने साथ ले जाना न भूलें। Ini nama apa ya? Bumbu udah maaf ya. Please remember to take all your belongings with you. Karena maaf ya. অনুগ্ৰহ কৰি ট্ৰেইনখনৰ পৰা নমাৰ সময়ত আপোনাৰ সকলো সা-সামগ্ৰী ল'বলৈ নাপাহৰিব। Karena maaf ya bukan. Buat COD Indonesia sulit banget. Region itu. Maaf ya. ভারতীয় রেলওয়েতে ভ্রমণের জন্য আপনাকে ধন্যবাদ। Nih biar isi jeng berang buat tanang hubungan. भारतीय रेल के साथ यात्रा करने के लिए आपका धन्यवाद।